लोगोफोर नाय गुरना नायनो खिनो मोनदों खनानै हेलौ लोगोफोर आंनि बाजा ब्लग इउटिउब चेनेल नोंथांमोनखौ फिन खनसेबा बराय हरग्रोनाय थाबाय स' लोगोफोर दिनै ना सारनो नागिरदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय ना सारनो नागिरदों जोङो नै मोनसे दंग' फिसाखौ बिराद ना दं बेयाव ओंखारना नायनोसै बुरजा ना मोनो स' लोगोफोर आंजों फैबादो नोंथांमोनाबो मा ना मोनो सारगोन नै फिसाथार दैया ओमफ्राय बिराद ना दङ आरो नैखौ सारगोन जोङो सासे ओंखारना नायबाय नै जों ओंखारसिगोन ओमफ्राय नै बेखौ सारनोसै जोङो सारायाव दोन बोनानै लोगोफोर दहायनि आं खोन्थानायखौ इयाव आङो सारनायखौ खोन्थानो मोनासै नोंसोरनो जायखिजाया नाखौ मोनबाय दा खोन्थागोन ओमफ्राय नैयाव नै मोनसेयाव फैबावबाय जोङो ना हमनो नै बिसोरो गुरगासिनो बिराद नानि जायगा फोथार माथो मासेबो गैया फिसा फिसासो नै सासे होख्लायगासिनो हमनाया थैसोमलायथारदों बे लाव बायो आं हले बे लाव गैयलै बारा है आंनियावसो बारखोगोनलै बे लाव बायो ओरै गुरबोरै नै खनाजों नै नाखौ खोन्थानो आं इसोरनो बेसे बुरजा मोनदों दासो गुरांनाय ना नै बांद्राय मोनाखै दासो गुरांदों ओमफ्राय आरो नोंसिना नै एसेबां मोनबाय ओरै सिङावसो बेखौ बोखादोंमोन बेखौ सिङाव सोना हो र' नों सिङाव लाबाय थाब्रा सिङाव जुजुबाय था बै थिखो गांजेमा थांगोन गांजेमा मोनदों ए बिदि हमबा जायो नामा खर'आवनो थिखो खोन्थालाय गांजेमाखौ बख'नो थिखो नै आबै नै लोगोफोर लाङियाव माबायदि ना नांदों वाव फ्रायानो माथो बोरै जांख्रिबानो गोलैयो दिखौ लोगोफोर बेखिनि मोनो नाखौ गुरनानै नै र' लखबनै दे माबायाव लोगोफोर नाय गुरना नायनो खिनि मोनदों खनानै